आगस्ट दाननि फार्स्ट उइकआव दिल्लीयाव थांनानै जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेसन होनानै आलादा हादोरनि जे आवाज बे आवाजखौ दैखांहैनाय जागोन आरो भारत गभर्नमेन्टनि प्रेसिडेन्ट राष्ट्रपति प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो अमित शाह बिथांमोननो आरो राष्ट्रपतिनोबो मेमोरेन्डाम होबोनाय जागोन आरो बे खेबनि जे सोमावसारनाय आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय बेनो जोबथा आरो उन खेबनि सोमावसारनाय जागोन मानो होनब्ला बर' हारिया बे बुहुमाव जुदि मोनसे सोद्रोम हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला मोनसे मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौब्ला आलादा हादोरनि अनगायै दस्रा गुबुन राहा गैया जों नुबाय जोंनि नर्थ इन्डियायावनो मोनसे आसाम रायजोनिफ्रायनो नागालेण्ड रायजो जालांखांबाय मेघालय रायजो जालांखांबाय मिज'राम रायजो जालांखांबाय अरुणाचल प्रदेश जालांखांबाय आरो बिनि उनाव गदायथारै 2000आव झारखन्ड जालांबाय छत्तीसगढ़ जालांबाय उत्तराखन्ड जालांबाय आरो 2014आव अन्ध्र प्रदेशखौ बुखावनानै तेलेंगाना नामनि गोदान मोनसे रायजोबो जाखांबाय गुबुन गुबुन बै समनि ओनसोलफ्राव हालामफ्राव जुदि आलादा हादोर जुदि दानो हायोब्ला जानो हायोब्ला बर'फोरनि थाखाय माने आलादा हादोर जानो हायो मानो मोननो हाया डेफिनेटलि जोंहा मोनगोन आरो जे जायगाखौ लानानै जों आलादा हादोर बिदों बे ओनसोला जाहैबाय जोंनिनो थाखानाय हिस्टरिकेल क्लेमजों सोमोन्दो गोनां जोंनि राजा महाराजाफ्रा गोदो हादोर खुंलांनाय बे हाजो गोजौ साहा भुटान हाजोनि गाहायाव अरुणाचल रायजोनि गाहायाव बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय जों सौदियासिम जे मैखोम जे फैलाव ओनसोल दं बे फैलाव ओनसोलखौ लानानैनो जों आलादा हादोर बिबाय थानाया बेनि थाखाय जुजिबाय थानाया दिनैफ्राय 50 बोसोर फुरा सम बारलांबाय आरो मालायफोरनिया जालांबाय मालायफ्रा जास्टिस मोनबाय नाथाय जों जिबायदि जास्टिस मोननांगौ बे जास्टिसखौ दिनै मोनथ'वाखै जोंनोबो एखे रोखोमनि जास्टिस नांगौ जोंनि सायाव एखेबारे सहायनो हाथावै रोखोमनि हिस्टरिक इनजास्टिस खालामदों आरो जेसेबां गभर्नमेन्ट थांबाय आरो बेखायनो जों गभर्नमेन्टखौ खावलायनो लुबैदों जोंनि जे जास्टिफाइड डिमान्ड बै डिमान्डखौ थाबैनो जाफुंहोनो थाखाय इमिडियेटलि भारत गभर्नमेन्टआ जोंखौ ट्राइपार्टाइट टक्सआव लेंहरनानै पलिटिकेल डायलग्स आरो नेगसिएशननि प्रसेसखौ स्टार्ट खालामनांसिगौ आरो बे बाथ्राखौ बे दाबिखौ थांनाय मे दाननि गेजेराव आङो सिगांनि हादोरगिरि रामनाथ क'विन्द बिथांनिसिम 12 पेजनि मेम'रेन्डाम हरखांनानै 3 मे 3, 4, 5 मे इमेलनि थ्रुयै स्पिड पस्टनि थ्रुयै डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम हरखांनाय जाबाय आरो दा बिथांनिफ्राय आं पजिटिभ रेसपन्स मोनदों आंनि गासै मेम'रेन्डाम रेकर्ड पार्टिफोरखौ आथिखालनि हम सेक्रेटारिनो बिथाङा दैथायहरदों दा हम मिनिस्टारा मिथिबाय जे बर'फोरा बे थामथि बर' गोरोबथाजों खुसियै जानो हायाखै बेनि उल्थायै मोनखानाय जे अट'न'मि जे पावार एन्ड फांसन जे ट्रान्सफार साबजेक्ट बेखौसो आसाम गभर्नमेन्टआ लांफिनजोब्बाय फोजोबस्रांनो नागिरबाय आरो उनाव सानसे बेलासे जोंहा आलादा बड'लेण्ड हादोर मोनगोननि जे फिजिबिलिटिस जे भायबिलिटिस जे सापर्टिभ फेक्टर्स दंमोन जेरै जिअ'पलिटिकेल बाउन्डारिनि कम्पेक्टनेस कन्टिगुइटि बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनैनि गभर्नमेन्टआ बिराद लाहार फाहार खालामदों गाज्रि मुगैथाव कनस्पिरेसि राजखान्थियारि षड़यन्त्र फानदौलें खैसार जादोंमोन दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों खावलायबाय थादों भुलदि जाबा बेखौ निमाहा बिबान जाबाय सिमान जाबानो जाबाय जों ज'यै खामानि मावलायदोंदि प्रमद मालाय राजखान्थि गेलेनो गावनि भाइखौ गावनि डिटारमेन्ट खालामदों खिन्थु प्रमदआ दिनै बर' हारिखौ जिबायदि अलखद अबस्थायाव खोख्लैबाय मोनखानाय बिटिसि आरो बिटिडिखौ
जेबायदि फोजोबस्रांनो नागिरबाय बेबायदि मुगैथावथाव खामानियाव कनस्पिरेसियाव बे दिपेन बर'आ एबसुखौ लानानै मानोबाव नांजाफाखो बे बारा इनाय खालामाखैनो पाप नाङोलै पाप जुदि जिनिसा गैयामोनब्ला बे गुबुन गुबुन लेंगुवेजनि डिक्सनारियाव बे पाप सोदोबा सिन सोदोबा डिक्सनारियाव जायगा मोननाय नङामोन मानसिफ्रा बुंनो नागिरो जाय इमरेल मानसि हा सैथोबादि नङा पापालाय मासै गोजाना गोसोनो पापा बेबायदि सोंलाबायो बुंलाबायो बेखायनो आङो आथिखालनि यं जेनेरेसनफोरखौ एबसुनि जेसेबां मावथि बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय आंनि एडभाइस जे मरेल जिनिसखौ गोख्रों रोखोमै लाखिनांगौ बड' नेसनेलिज्म बे बड' नेसनेलिज्मजों खुनु दिन जोंनि यं जेनेरेसना आथिखालनि गोदान जोलै हान्जाया खुनु रोखोमनि कमप्रमाइज खालामनो नाङा दाख्लाम फाबनांगोन सावनांगोन खिन्थु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया दानि नोंथांमोननि सोमावसारनायाव हेफाजाब दाहो होनबावदों मा बुङो बेथ' मानसियावनो गोग्लैया बियो सासे जुदि बर' बिमानि गोरबोनिफ्राय उजिनाय बर' फिसाबा बियो आलादा बड'लेण्ड हादोर नागिरनानै जेराव बे थांनाय 50 बोसोराव 5,000निख्रुइ बांसिन बर' बिदा फंबाया जिउ दान होलांबाय अन्याय रोखोमै बुथार जाबाय 500 जनसो नोंनि आंनि जोंनि बिमाफोर बिब' बिनानावफोर हा जिनाहारि खालामजाबाय हाजार हाजार बर' बिदा फंबाया न' बां सावजाबाय सात जेलाव खोख्लैबाय साख्रि बाख्रि दानजाबाय जेल हाजत जानांबाय लाखे लाख थाखा कौटि कौटि थाखा खरस खालामबाय कर्ट केस सालायनायाव हा आरो नै गोदानै एकर्ड जि जादोंमोन बे गोदान एकर्डनि सिगनेटरि एनडिपिनि जाय फाउन्डार चेयारमेन रन्जन थामथि एकर्डआव सहि होखांनायनि उनाव जेराव दिनै ट्राप सोजाफिनबावबाय मा जाखो बियो बा बबेथिंजायनिफ्राय बुंनो हायो बे गोदान एकर्डआ पिस एकर्डबो नङा बियो आरो बे बर' जाथिनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो थाखाय फाइनाल सेटलमेन्टबो नङा ओरैनो बिसोर लिरना गारबाय एकर्डआव बिनि लायनो फाइनाल सलिउसन बिनि लायनो कमप्रिहेन्सिभ फाइनाला मानो जागौमोन आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बे थामथि एकर्डनि थ्रुयै जुदि हरोमोनब्ला अब्ला फाइनाल होनो ना कमप्रिहेन्सिभ होनो बे उननि खोथामोन जेराव मोनाखै मोननायखौ दानफिनबाय हा लांफिनगासिनो दं बे बोरै कमप्रिहेन्सिभ बोरै फाइनाल जानो हायो बे प्रमद बर'खौथ' मा बुंनो गावथ' गाव जेबो रोंखाया गोरों मानसिनि साजेसन सुबुरुनबो लाया दुखुनांथाव बे आरोखि थेवब्लाबो जों दाबो बुंगासिनो दं प्रमद भाई भुलाथ' जाखाबाय अनेक लाम जाबाय नों रायजो राजानि सिगाङाव सिमान लाबानो जाबायना मा खालामनो आंबो रोंजोबा गभर्नमेन्टखौ जों थगायगोन सानाखैमोन अन गुड फेथ जों गभर्नमेन्टजों नेगसियेट खालामदोंमोन नाथाय लास्टआव गभर्नमेन्टआ थगायथारबाय जों दा बुजिबाय रायजो राजा निमाहा होदो मानसि माथ्रजों भुल मावफ्राङो टुवार इज हिउमेन बिं बिदि होनबानो जाबायना नांगौ जोंनो बायख'गौ ना नोंखौ जोंनो रायजोफोरखौ खावलायगोन मा खालामनो बेसोरा भुल मावफ्लांबाय गावबो रोंजोबा हा बेखायनो निमाहा होदोलै फै जों ज' खामानि मावनो आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारनायखौ जों जरदारि लांफिनो जों जुरिफिनो बिनि बायदि बर'आ मा लामा दं जेबो लामा गैया जोंहा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि सायाव गाज्रि मोननाय रागा जोंब्रेनाय माबा मोनसे सुथुर एनिमाइकेल एनिमेसिटि जोंनाव खुनु जेबो गैया साननाय गैया